সকলো জনগোষ্ঠীৰ কাৰণে একেলগে আমি মান সন্মানেৰে, ভাতৃত্ববোধেৰে জীয়াই থকাৰ কাৰণে এটা সুযোগ পাইছোঁ এই চুক্তিৰ দ্বাৰা। ইয়াত অসমৰ একো ক্ষতি নহয়, বড়োসকলৰ একো ক্ষতি নহয়, অনাবড়োৰ একো ক্ষতি নহয়, কোনো জনগোষ্ঠীৰ একো ক্ষতি নোহোৱাকৈ ইমান সুন্দৰ এটা একৰ্ড কৰিছে অসম চৰকাৰ, ভাৰত চৰকাৰ মিলি। আমি ধন্যবাদ জনাইছোঁ। सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार, सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार। खोथाजों नङा, मावनायजों, सुबुंनि जिउजों, बेसो दैदेनगिरिनि सिनायथि। नेवसिलायनाय गैया हारिनि मानसि फंबाय, दैदेनगिरि होनना बेखौसो बुङो। बायदि राव, धोरोम आरो गाब हारिनि मोनथाय ट्रेक्टरासो होफैगोन लाबोना। सोलायथायनि दैथुन सफैबाय एबार, सोलायथायनि गोनांथार इउपिपिएलनि सरकार, सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार। उन्दै गिदिर थानाय नङा, रायजोआनो जागोन राजा। खोनासं, खोनासं बयबो, सोबख'नाय फोजोबस्रांगोन बियो। जौगानायनि देंखो सोरगिदिं बोहैहोगोन, बेनो जागोन जोंनि देरहासारनायनि खौसेनि देंखो मेथाइनि जोरानि गोजोननि गुफुर दाउथु बिरहोना ट्रेक्टर सालायबाय एबार। सोलायथायनि गोनांथार इउपिपिएलनि सरकार, सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार। आरो खोनासंला जों आरोबाव नंखाय सत बांसा थिफुदलाफोरनि, दुथांफोरनि फोजोबस्रांनायजोंनो लाबोगोन सोलायनाय, लाबोगोन गोजाम अखोरां बेखेवगोन जों गोदान लामा। जोंनि खौसेजों, जोंनि गोहोजों, लाइमोन सानस्रिजों, गोदान मिजिंजों एबार इउपिपिएलनि सरकार। सोलायथायनि गोनांथार इउपिपिएलनि सरकार, सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार। खोथाजों नङा, मावनायजों, सुबुंनि जिउजों, बेसो दैदेनगिरिनि सिनायथि। नेवसिलायनाय गैया हारिनि मानसि फंबाय, दैदेनगिरि होनना बेखौसो बुङो। बायदि राव, धोरोम आरो गाब हारिनि मोनथाय ट्रेक्टरासो होफैगोन लाबोना। सोलायथायनि दैथुन सफैबाय एबार, सोलायथायनि गोनांथार इउपिपिएलनि सरकार, सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार, सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार, सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार।